दिनैनि मिउजिकेल नाइटखौ खालामनाय जानाया जोंनि बड' रेडिअ एन्ड टेलिभिसन आर्टिस्ट एस'सिएशननिफ्राय खालामनाय जादों आरो जोंनि बे एस'सिएशना अल इन्डिया बेसिसाव ओमफ्राय जोङो बे गोग्लैसोनानै थानाय जोंनि बे पुराना आर्टिस्टफोरखौ जों बोखांफिननो थाखाय रायजोफोरजों जों मिला मिसा जानानै जाहाथे जोंनि आर्टिस्टफोरखौ जों देखायफिननो हाफिनो बेफोरखौ जों साननानै बे आयजनखौ खालामनाय जादों आरो बे आयजना जोंनि बेल' नङा जोंबो प्रत्येकता बे जोंनि आसामनि जिल्लायाव मास मोनफायाव खेबफा खेबफा जों बिदिनो खालामहैगोन आरो जोङो जोंनि बे रेडिअ एन्ड टेलिभिसन आर्टिस्टफ्रा बा खनगिरिफ्रा जाहाथे आरो मोजां सुजुग मोनबावो पाब्लिकनि मोजां अपिनियन मोनो बेखौ साननानैनो आरो जोंनि बे एस'सिएशना थांना थाथों होननानै जोङो रायजोनि सिगाङाव देखायनो नागिरदों बेनो जोंनि मेन उद्देश्यआ। बे ग्रेन्ड मिउजिकेल नाइटआवहाय आर्टिस्ट हिसाबै बाहायथ' गासै जोंनि माबायाव लिस्टआव दङ 20 दं बाहाय दङ जोंना सुलेखा दङ ओमफ्राय बिउदां ब्लक दङ ओमफ्राय मेन'का दङ भाग्यदेबि ब्रह्म दङ ओमफ्राय रिंखांसि दङ लक्ष्मी ब्रह्म दङ बिदिनो बायदि बायदि जोंनि मोजां मोजां आर्टिस्टफ्रा दंजोबो आरोखि। बे मिउजिकेल नाइटआ बेसेबांसो टाइमनिफ्राय आरो बेसेबां टाइमसिम जागोन? बियो दा नैबे 7 टाइमनिफ्राय 12 नैबे जोंबो आगोलाव खुंखांबाय बिदिनो दाब दाब जायगायावबो खुंहैखांबाय दा नै एबारनिफ्राय बे कभिड-19 जानायनिफ्राय परे आज 4-5 बोसोर बा 10 बोसोरनि परे जों दा आरो बेखौ दा खालामफिननो नागिरदों ओंखायनो दा जोङो बयखौबो लेंहरनानै जोंनि बे खंग्रा आर्टिस्टफोरखौ एप्रुभ जानाय आर्टिस्टफोरखौ लेंहरनानै जों दा बेखौ बोखांफिननो नागिरदों आरोखि। जोंनि बे नायनो फैनाय रायजो राजाफ्रा जाहाथे जोंनि बे आर्टिस्टफोरखौ अनो मोजां मोनो आरो जोंनिनो बर'नि एकदम माने खनगिरिफोर बिसोरखौ जाहाथे बयबो बजबना लायो बिनि आसाय लानानै जोङो बे दाब दाब जायगायाव जों बिदि खालामनो नागिरदों आरो। जासिफिननो हायाखै बेनिखायनो बिथांनि मस्क' ब्रह्मखौ मोनसे गोजौ गुवार थांखि नेवसिनाय रामफलजों खालामना